जय भारत माता के जय बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद विधानसभा बाय खबजाक 29 पार्ट बुथ नाम्बार प्र चिनी बीजेपी ना हामजागै चिनी तय चिनी खासुकसा दिनै जोंबाय फायै चिनी बीजेपी नि पताका तल सामिलुं थाइका हानि बागै बनो बेले बेले ना हामबाय रिवो हाइके बसकांगो बसों तेबो अब हाइके चिनी बीजेपी ना हामजागै तेबो फाइनाय रो दंगो जों बरनो हाइके नो जों नाहारनाय गांकाय जे खनाय तंनाय जे नुगुय तंनाय अ भिडिअ नो जे नाय तंनाय बरकबो हम हाइके न तरक तरक याप्रिसेना नोंथुन आसु सावैनो हामबाय पार्सन न दिनै 29 कृष्णपुर नि 29 नम्बर पार्ट बुथ दिनै अ जागाव चिनी बीजेपी भारतीय जनता पार्टी नो खाफुरै चिनी मामा चिनी पताका तला फाइका बेले बेले हामबाय मारो चिनी मामा न ताई ओ भिडिअ नो नुगुय तंनाय जे चिनी सीपीएम त्रिपुरामथा कांग्रेस तृणमूल जे नुगुय तंनाय र बरक हाइके न तरक तरक याप्रिसेव याकुनै काहाम स्टेप नावै तरक तरक फाइना निंथुन एबा नेक्स्ट दिनो फाइबो तंगो जोंबाय गेलामा बरक मोबाइल बाय करं तंगो फाइनाय अ आसास न तैनो जों दिनै चिनी बीजेपी भारतीय जनता पार्टी जों बसुक जरातै चिनी फाउंडेशन अफ फुवारि मान जों सामुखलायलाय तंगो हाइकाय चिनी 29 कृष्णपुर विधानसभा नि चिनी सिटिंग एमएलए बरम गोनां दा विकास न हामजागै चिनी 29 नम्बर पार्ट नि बुथ नि चिनी खरकसा चिनी मामा चिनी पताका तला फाइका बेले बेले हामबाय मारिवो बनो ताई चिनी मीडिया पार्सन न आसुं न हामबाय भारत माता के जय भारत माता के जय बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद